नै जानो मोनबावसिगोन। Niki. आओ बा। मेरे को उधर है ना ज्यादा इधर पूरा लेके आया। Sweet sweet mita mita cake cake cake. Strawberry. Jangan tahu kah strawberry ni. Ini ada. Dan jalan aku ni yang ala bisa ini. Awak dan jajak kaya lagu percak kemana lupa. 자, 그만. Ngalah ku za, kemana macam mana? Nikah ni bawa dengar. Nikki bye. Nikki. लोगोफोर बे केकआ मानि थाखाय एसेल' होननानै बुङोब्ला कास्टमारफोर बार्थडे खुंफैदोंमोन नालाय बिनि बेलेन्सफोरखौ माने जोंनो रानना होफैयो नालाय ओमफ्राय आं बांसिन जायामोन ओमफ्राय आङो दिनै जाबाय आरोना स्ट्रबेरिनिफ्राय माने आङो बिराद गोथाव मोननानै जाबाय दा बेखौनो स्टाफनि मानसिफोरा एसेसो मोनजाफाबाय ओमफ्रायो देग्लायबो ग्रोब मोनजाफैबाय आरो लोगोफोर स' भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सै लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो गोदानै फैदोंब्ला चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय दै